गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेट जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन थांनाय 2023-24 मायथाइयाव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन, नोंथांमोननि मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। नैबे फार्स्ट इनस्टलमेन्ट 9,000 रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन बेनिनो नोंथांमोननो आपडेटखौ हरगोन। मानो होनोब्ला गोबां मानसिनियानो एप्रुभ जादों आरो रिजेक्ट जादों सार्भे खालामनायाव। नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ बोरै ट्रेक खालामनानै नायनो हागोन नोंथांनि स्टेटासा एप्रुभ जादोंना रिजेक्ट जादों बेनिनो नोंथांमोननो आं आपडेटखौ खोन्थाहरगोन। मानो होनोब्ला नोंथाङा नैबे 9,000 रांखौ मोनथारसिगोन। सार्भे जानायनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो बुंदोंमोन। दा फाइनेलि नोंथाङा गावबागावनि सार्भेनि डेटाखौ नोंथाङा नायनानै लानांगोन। नोंथाङा बे डेटानि जोहैनो नोंथाङा बे 9,000 रां फार्स्ट इनस्टलमेन्ट सोब्लाथाय नोंथाङा मोनगोन ना मोना रोखा जानानै लानो हागोन। नैबे 2023 आरो 24 मायथाइयाव नोंथाङा दानिया गावबागावनि स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथाङा गावबागावनि नैबे गुगोलावनो नोंथाङा सार्च खालामनांगोन। मबाइलनि नैबे गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन SBM, नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। बेबायदि नोंथाङा सार्च खालामनांगोन। लोगोसे बेनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव आं होनानै दोनखादों। नोंथाङा लिंकआव थुबाथाय डाइरेक्ट पेजाव थांनानै नोंथाङा चेक खालामनो हागोन। नैबे लिंकआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ ट्रेक खालामना नायनो थाखाय नैबे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, एप्लिकेसन फर्म फर IHSL डेशबर्ड। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। नोंथाङा बेनि जोहैनो रोखा जानो हागोन नोंथाङा दाख्लैबावै सार्भे खालामजादोंना जायाखै। जाय बिथांमोननिया सार्भे खालामजाबाय बिथांमोननिया फार्स्ट स्टेपआ एप्रुभ जानानै फैदों आरो गोबांनियानो रिजेक्ट जानानै फैदों। आं नोंथांमोननो लाइभ नोंथांमोननो चेक खालामनानै देखायहरगोन। बा नोंथाङा जुदि एप्लाइ खालामदोंमोन 2024-23 मायथाइयाव नोंथांमोनाबो गावबागावनि मबाइल फनजोंनो चेक खालामनानै नायबानो जाबाय। नोंथाङा रोखा जागोन बेयावनो फार्स्ट इनस्टलमेन्टनि 9,000 रांखौ नोंथाङा मोनगोन ना मोना। दानिया जोङो नैबेयाव गावबागावनि रेजिस्ट्रेसन मबाइल नं। जेब्ला नोंथाङा टयलेटखौ एप्लाइ खालामदोंमोन बै समाव नोंथाङा मबाइल नाम्बार रेजिस्ट्रेसन नं मोनसे नोंथाङा बेयाव बानायदोंमोन। नैबेयाव नोंथाङा गावबागावनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय आरो नैबे गेट OTPआव क्लिक खालामनानै नोंथांनि बे रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन आरो OTPखौ नोंथाङा नैबे बक्सआव इन्टार खालामनांगोन। आरो नैबेयाव मोनसे केपसा नोंथाङा मोनसे केपसा नुनो मोनदों। नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव नोंथाङा बहायनानै होनांगोन। अब्लानो नोंथाङा नैबे पर्टेलाव हाबनानै हागोन, मेन पर्टेलाव हाबनो हागोन। नैबे साइन इनआव क्लिक खालामनानै नोंथाङा पर्टेलाव हाबनो हागोन। दानिया आङो नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि। दानिया नोंथाङा साइन इनआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि नोंथाङा बेयाव नोंथांनि डिटेल्सखौ नुनो मोनगोन। आङो बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। नैबे थ्रि डटआव नोंथाङा दानिया क्लिक खालामनांगोन स्टेटासखौ ट्रेक खालामनो थाखाय। दानिया नोंथाङा नैबे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोननो देखायहरनि। दानिया नोंथाङा भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एप्लिकेसन नं। टयलेट एप्लाइ खालामनाय समाव नोंथाङा मोनसे एप्लिकेसन नं मोनदों। बे एप्लिकेसन नंखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आरो लोगोसे नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों नोंथाङा बे टयलेटखौ माब्ला एप्लाइ खालामदोंमोन नैबेयाव डेटखौ नुनो मोनगोन। आं दहायनो बुंखादों नैबे 2023 आरो 24आव जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना ट्रेक खालामनानै नायनो हागोन। ट्रेकखौ नोंथाङा बबेयाव खालामनांगोन, नैबे ट्रेक स्टेटासआव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन। आं दानिया बेयाव मोनसे नैबे ट्रेक खालामना नायनि मोनसे एप्लिकेसनखौ। नोंथाङा ट्रेक स्टेटासआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा टयलेट एप्लाइ खालामनायाव जिखिनि डिटेल्स बहायदोंमोन बे डिटेल्सआ सायाव थागोन। नोंथाङा बेखौ नायनानै लानो हागोन। लोगोसे आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै खोथाबोबाय दंमोन टयलेट एप्लाइ खालामनायनि गावबागावनि एप्लिकेसननि स्टेटासखौ नोंथाङा अनलाइननो बेफोरबायदि ट्रेक खालामनानै नोंथाङा नायनो हायो। नैबेयाव ट्रेकिं सिस्टेम होनानै दोनदों। टयलेटनि एप्लाइ खालामनानै रां मोनजासिम नैबे गोजासिना नैबे खारलांबाय थागोन। नैबे इनसेन्टिभ गिभिन टु एप्लिकेन्ट बेहालागै खारलांबाय थागोन। नाथाय दा नैबेयाव फार्स्टआवनो आंनिया नैबे एप्लिकेसन रिसिभ जानानै दंमोन। आं बेखौ 2023आवनो एप्लाइ बानायदों। नोंथांमोना नैबेयाव नायना लाबानो जाबाय गावबागावनि स्टेटासखौ बेफोरबायदि। नाथाय नैबे सेकेन्ड स्टेपआव आंनिया रिजेक्ट जाबाय। बियो मानि थाखाय रिजेक्ट जादों आं बेखौ बुजिना मोनासै। नाथाय नैबे दाख्लैबावै जिअ टेकिं खालामनाय सार्भे खालामनाय समाव
आंनिया बियो रिजेक्ट जाबाय। नोंथांमोना बेफोरबायदि गावबा गावनि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। नैबे रिजेक्ट जानाया आंनिया दा आं बेखौ रांखौ मोनगोन ना मोनला जेबो गेरेन्टि बेयाव आं जेबो बुंनो हाला। नोंथाङा नैबेबायदि नायबानो जाबाय। जुदि नैबेयाव सेकेन्ड स्टेपआ नोंथांनिया एप्रुभ जादों अब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन। सेकेन्ड स्टेपनि उनाव नैबेयाव लकेसन फर जिअ'टेकिं बेयो खारबावगोन आरो बेनि उनाव IHSL जिअ'टेकिं डान नैबे लास्ट स्टेप बेनि उनाव नोंथाङा इनसेन्टिभखौ मोननो हागोन। बेफोरबायदिनो नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। नैबे स्टेटासा थाबैनो नैबेयो कमप्लिट जागोन। बे कमप्लिट जानायनि उनाव नोंथांमोना 9,000 रां फार्स्ट इनस्टलमेन्ट जाय बिथांमोना थांनाय 2023-24 मायथाइयाव एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।